थांनाय 17 बोसोराव बीपीएफ सरकारा मा मावखो बेसेबां जाख्ल'खो बिनि हिसाबखौ होग्रोनायनि उनावसो बीपीएफ दोलोआ यूपीपीएल सरकारखौ मा मावदों सोंथि खालामनांगौ। बे बाथ्राखौ जोंखौ बुंदों होननानै दासान। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। 17 बोसोर सासन खालामनाय जिखिनि खामानि मावदों गोबाङानो मिथिगौदि दिनै यूपीपीएल दोलोआ फैयै फैयै 7 बोसोराव आगान होबाय आरो बिटिआरनि गोबां ओनसोलाव गाजा गोमजायै 7थि गायसन सान फालिनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो यूपीपीएल राजखान्थि हान्जानि 7थि गायसन सानखौ भैरबकुन्द ब्लक यूपीपीएल दोलोआ खुंफुंदों। हाबाफारि बायदियै दोलोआरि फिरफिलाखौ बिरहोयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बीपीएफआ यूपीपीएल खुंथाइ आफादखौ सोंखारिनायनि फिननाय महरै 17 बोसोराव बीपीएफ सरकारा मा मावखो बिनि हिसाबखौ होग्रोनायनि उनावसो यूपीपीएल सरकारा मा मावदों खुगा सिनाया मोजां होननानै बसुमतारी बिथाङा सोंखारियो। मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम होनाया इजि, खिन्थु बेखौ दैदेनलांनाया खोब गोरलै नङा। जोबोद दुखुनि गेजेरजोंबाबो नाजाथाबनानै बे राजखान्थि हान्जाखौ दासिमहालागै 7 बोसोर जों कमप्लिट खालामबोबाय आरो 7 बोसोराव जों बे हान्जाखौ जथेस्थ' गोहोगोरा बोलोगोरा खालामबोनो हाबाय। बेनि थाखाय जोंनि पार्टिनि जेसेबां सोद्रोमा दं ग्रासरुट लेभेलनिफ्राय आराम्भ खालामनाय गोजौ थाखोआलागै जेसेबां सोद्रोमा दं बिथांमोननि जे नाजानाय जे हास्थायनाय जि दुखु खस्थ' खालामनाय बिनि बिनिमयावनो दिनै बे यूपीपीएलआ जथेस्थ' मोजां अबस्थायाव फैनानै बिटिसिनि सासन सालायनो हानाय आरो लोगोसे असम सरकाराव लोगो सरकार दानाय हिसाबै पजिसन मोनसे मोनदों आरो बेखिनि पजिसनखौ मोननानै दिनै जों रायजोफोरनि सेवा खालामनो, रायजोफोरनि दुखु खस्थ'खौ बोस्रांनो, रायजोनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय मोनसे खाबु मोनदों। जों आसा खालामदों बे खाबुखौ जोंनि साफ्रोमबो सोद्रोमाया मोजाङैनो मावफुंगोन। दिनै जों बिटिसि सरकार सालायनाय हिसाबै फ्राय 2 बोसोर जानोसै आरो बे 2 बोसोरनि गेजेराव जों ओनसोलनि जौगानो थाखाय जों गोबां खामानि मावदों। बेखौ बे ओनसोलाव जों गोजोन थासारि लाबोनो हादों, बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय मोनसे अबस्था लाबोनो हादों आरो जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों बेबायदि जोंनि हान्जानि प्रिन्सिपालफोरखौ हमथानानै जोंनि ओनसोलनि जोंनि जायगायाव रायजो जानाय गासैबो सुबुंफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो हागोन। दिनै बे 7 बोसोर जोबनानै गाबोननिफ्राय जों 8 बोसोराव आगानथि होगोन आरो बे 7 बोसोर आफादखौ फोथांना लाखिनाय साफ्रोमबो सोद्रोमाखौ आं साबायखर होदों आरो आसा खालामदों दिदोमै गसंनानै जों रायजो राजाफोरनि थाखाय ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावलांगोन। गोबाङानो अजद खालामदों माने यूपीपीएलआ दायो सरकाराव फैबाय नाथाय जिखिनि मावनांगौ बेबायदि जौगाथाय मावनो हायाखै, फेलें जादों होननानै गोबां अजद खालामदों। जायफ्रा सा साज्रांनायदों बिथांमोना जोंनि यूपीपीएलआ थांनाय 1.5 बोसोराव मा खामानि मावदों बेखौ नुवाखै। बेखौ बिरोधि हान्जाफ्रा बुंखागोन, बिथांमोना अरायबो गोरोन्थिखौ दिहुननो नाजागोन, खिन्थु बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनाय जिखिनि खामानि मावदों बिनि तुलनायाव जों थांनाय बोसोरसे खावसेयानो गोबां खामानि मावनो हादों आरो हयथ' जोंनि बे टार्म अर्थात बे सरकार हिसाबै 5 बोसोर कमप्लिट खालामोब्ला जों बेखौनो हिसाब होनो हागोन जे बीपीएफआ थांनाय 17 बोसोर सासन खालामनाय जिखिनि खामानि मावदों जों बेखौ 5 बोसोराव मावनो दिन्थिगोन। दिनै फ्राय गामि ओनसोलनि फिसा फिसा लामाफ्रा जोबफ्रामबाय, मावजोबनो बारा गैलिया। गोबां स्कुल न' जों हय रिपेयार खालामदों, हय बाउन्डारि वाल बानायदों। गोबां ओनसोलाव दै लोंनायनि बेबस्थाखौ जों रोखायै खालामना होनो हादों आरो पिएनआरडि डिपार्टमेन्टनि गेजेरजों गोबां जायगायावनो जों लामा बानायनाय, न' बानायनाय, बहाबा गुबुन गुबुन खामानि मावनाय बे गासै खामानिखौ मावफुंनो हादों। बेनि अनगायैबो जों फरायसाफोरनि थाखाय आइबिएस स्किम आरो जायफोर बेमारि बिथांमोननि होनो थाखाय मोनसे समाजनिफ्राय 200-300 जों बेबायदि मोनसे बेनिफिट स्किम जों होनो हादों। दिनै बीपीएफ सरकारनि समाव बेफोर स्किम गैयामोन आरो बावैसो जों बिटिआरडि ओनसोलनि गासै मेरिट गथ'फोरखौ इन्जिनियार, मेडिकेल आरो यूपीएससी बा एपीएससी परीक्षा होनो थाखाय कचिं सेन्टारनि बेबस्था खालामदों। दा बेखिनि बेबस्थाखौ जों लानो हादों जाहाथे जोंनि ओनसोलनि जों सुबुं गोहोखौ गोख्रोङै दाफुंनो हायो, बेखानि गासै बेबस्थाखौ लादों। दिनै हाग्रामा सरकार समाव थांनाय बीपीएफनि सरकार 17 बोसोराव बे मोनसेबो आसनिखौ मावफुंनायखौ जों नुवाखैमोन।
बिथांमोननि समाव थाखा फैसा जथेस्थ' फैदोंब्ला बेफोरखौ मिसइउज खालामनायखौ जों नुदों बेनिखाय जायफ्रा दिनै UPPLखौ खामानि मावाखै होनना बुंदों बिथांमोना सिगां 17 बोसोर जिखिनि सासन खालामनायाव बिथांमोना मावदों बिनि हिसाबखौ होग्रोथों बे हिसाब होखांनायनि उनावसो जों मा मावनो हादों हायाखै बेनि सोमोन्दै खुगासिनो मोजां जोंहा गोबां बिथांखि दं बेहाय जों फैगोन समफ्राव जायफोर आनएमप्लयड इउथ बिथांमोनखौ जि सासे सानै हायो बिथांमोनखौ साख्रि होगोन खिन्थु साख्रि मोनै सुबुंफोरनो जों बिभिन्न बिथिंनि ट्रेनिं होनानै सेल्फ एमप्लयमेन्ट मोननायनि बेबस्था थानानै साख्रि मोनालासिनो गाव हारसिं थांना थानो हानायनि बेबस्था होनो जों गोबां आसनि मावदों आरो आसा खालामदों बे जाफुंगोन बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव थानाय जिफोर दैमा दैसा जाय दैसाफ्रा मालाबा हाब्रां गिसिखा होनानै मालाबा दैबाना लोमसावनानै ओनसोलनि खहा खालामो बेबायदि बेखौ मोनब्रै दैखौ एबार जों वेस्टलेन्ड मेनेजमेन्ट मोनसे कअपारेटिभ ससाइटि दानानै बेखौ धनस्रि पाग्लादिया बेनिफ्राय आइ नदि बे मोनथाम लोगोसे सुक्लाय ननै बे मोनब्रै दैनि फारनैथिंबो राजा लामा बानायनायजों लोगोसे बेयाव दैखौ कन्ट्रल खालामनो थाखाय इरिगेसननि बेबस्था आरो लोगोसे वेस्टलेन्ड ओनसोलाव आबाद मावनानै ओनसोलनि रांखान्थि गोख्रों खालामनायनि मोनसे बेबस्थाखौ जों लादों इतिमध्य बिनि कमिटि दाबाय कअपारेटिभ ससाइटिबो दाबाय रेजिस्टारबो खालामबाय आरो हयथ' बावैसोनो बे खामानिफोरखौ जों स्टार्ट खालामसिगोन आरो बे नाजानाया जाफुंब्ला जा धनस्रि दैनि फारनैथिंजायबो माथावरिबो जागोन राजा लामाबो जागोन लोगोसे दैखौ कन्ट्रल खालामनायनि बेबस्थाबो जागोन आरो दै सेराव थानाय गासैबो आबाद मावथावना हाफोरखौ गासैबो आबाद मावनाय जागोन थिग बेबायदिनो ननाय दै पाग्ला दै आरो आइ दै बे दै मोनथामनि बोथ साइड माथावरि जागोन आरो माथावरिनि सायाव राजा लामा जागोन गारि खारनाय आरो बे गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय जा हम एफेयार्स मिनिस्ट्रिनि बादैबो जा वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट लोगोसे प्राइम मिनिस्टार अफिस बेनिफ्राय फाइनान्स डिपार्टमेन्ट ओमफ्राय रुरेल डिपार्टमेन्ट PNRD डिपार्टमेन्ट बे गासैबो डिपार्टमेन्टआ ज' जानानै बे गासैबो खामानिफोरखौ मावफुंगोन आरो दिनै बे खामानिखौ जों मावफुंनो नाजादों आसा खालामदों बे साक्सेस जागोन खारन बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोबां डिपार्टमेन्ट जड़ित थागोन आरो बेनिखायनो जों बेखौ साक्सेस खालामनानै जोंनि ओनसोलनि बे दैबानानि जि खहा जानाय बेखौ कन्ट्रल खालामनायजों लोगोसे ओनसोलनि हान्था लामानि बेबस्थाखौबो जों थिमथे खालामनो हागोन लोगोसे रांखान्थि जौगाखांनायनि गोबां खामानि मावफुंनो जों हागोन आरो दिनै बे हाबाफोरखौ जों स्टार्ट खालामबाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPC FAC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360